Hello guys, this is Prakash Najari नोंथांमोना नायदों BM Setup channel आं नोंथांमोननि सिगाङाव खन्थाइ आवरायनाय first time आखायाव लादों बे खन्थाइखौ लिरदों फिरुज बर' बिथाङा फेसबुकआवहाय लिरनानै पोस्ट खालामदोंमोन आं गोबां मोजां ओंथि गोनां मोनदों दानि आथिखालनि बिथिङावहाय बेखौ नोंथांमोननिसिम फोरमायनाया बिराद गोनांथिथार मानो होनोब्ला जों फरायब्ला बारा एसेबां इन्टारेस्ट बेवहाय ओंथि गोनां सिखारा जेब्ला सोरबा मानसिया बुङो अब्ला बेवहाय ओंथि गोनां बायदि सिखारो जायनि जाहोनाव आं बेखौ ओंथि गोनां मोननानै आं नोंथांमोननि सिगाङाव दैथायहरनो सानबाय खन्थाइनि मुङा जाबाय माइनाव फिसा बाट बे खन्थाइया सल'माजों खम नङा जुदि जों गुवारै नायोब्ला स' आं बेवहाय स्टार्ट खालामसै बेवहाय फिसाजो आरो बिमा बिफानि इनभल्भ राव दङ स' खोनासंबानो जाबाय माइनाव फिसा नै बिफा खोनासंलाय बाथ्राखौ नोंलाय मा एसेबो बुजिथाराहाय हा मा जालायखो आंहालाय माइनाव फिसानि बाथ्राखौ बुंदों आं देरबाय लावबाय सिख्ला जाबाय साख्रि गोनां न'खर गोनां सेंग्रा मोजां बुजिनो गोरों नागिरदो बोराय जाग्राया गोसो गैयाब्ला माथो खालामनो ना नारा नाथा हरनोसै फिसाजोखौ बाथ्राया बिदि नङाहाय बिफा न'खराव बेफोरबायदि सिख्ला थायोब्ला सुबुंफ्रा नोजोर होयो सावरायलायो बे समावनो थाग थिग बेबायदि रायज्लायनाय समाव फिसाजोआ न'आव सफैयो बुङो आयै आयै आफा मा जादों आइ मा जादों माइनाव फिसा आयै नोंसोर मानो एसेबो बुजिथारा आं दानो जुलि जानो गोसो गैया नोंनो सोर खोन्थाया फिसा आयंमोनहा खिन्थाजोब्बाय आंनो एसे बैसो जाब्लानो जुलि होनो आंहा डक्टर जानायनि थांखि दं बिनि उनावसो जुलि जागोन आं गोरिबबाबो आबाद मावना जाग्राबाबो बुजिनो गोरों हिन्जावखौ अननो गोरों हौवाजोंसो जुलि जागोन आं आयंनि फिसाजोआबो फोरोंगिरि जानायनि थांखि दंमोन नाथाय नारा नाथायै जुलि हरजाबाय गोसो गैयाब्लाबो बिए फरायनाय सिख्लाया उदाय रोङै जाबाय मा लाब जाखो फरायना जेबो मुलाम्फायानो जायासै हौवायाबो जौ फाग्ला बुसोगारोनो आयै गुबुन हारिनि हिन्जावफोरखौ नाय आइएस आइपिएस डक्टर अफिसार नाथाय जोंनि बर' हारियाव साबेसे दं साबेसे सिख्लाफोरा आइएस आइपिएस डक्टर अफिसार जानाय फिसाजोआ मा थांखि दं बेखौ बुजिया जोंनि बर' हारिनि बिमा बिफाया माब्ला जुलि होनो हागोन बेखौसो सानबाय थायो नुबाय बिमा बेफोरखौसो फिसा होनना बुङो हिन्जावफोरा हौवानि सायावल' सोनारनो नाङा हिन्जावफोराबो खामानि मावनायखौ सोलोंनांगौ मावना जाहोनांगौ बे सासेखौ नुब्ला बै सासेया सोलोंगोन हिन्जावाबो साख्रि लाना न'खर सामलायनांगोन अब्लासो गंसे न'खर आरो समाजा जौगागोन बिदिनो मोनसे हारियाबो जौगाबोगोन जाबाय दे आइ फिसा जाबाय जों बुजिबाय नोंनि गोसो बायदि नों माव थांखिया अरायबो जाफुंसारथों आइ फिसा माइनाव फिसा आंनि अनसुलि फिसा फिरुज बर'आ बे खन्थाइखौ लिरदों आं माखासे बाथ्राखौ बेयाव एड खालामफादों बुंनायावहाय सुद्ध जानायनि स' नोंथांमोना माबायदि मोनदों आं बेखौ मिथिला बे फार्स्ट टाइम आङो BM Setup चेनेलाव खन्थाइ आवरायदों बाट आं आवरायबाय थानाय स्टार्ट खालामसिगोन स' बेनिखायनो नोंथांमोना 7740039057 आव खन्थाइ जुदि मोजां लिरनाय दङब्ला बेखौ हरनो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम आवरायनानै खोन्थागोन थेंक इउ स' माच गाइस बाय बाय